फैबाय लोगोफोर आंनि मोनसे गोदान भिडिअआव नोंसोरखौ बयखौबो बरायनाय जासिहरबाय। जोङो दा रानिखातायाव चिरां डिस्ट्रिक्टआव आमाइनि फिसाजोनि आतमंगल जानो थांनो नागिरदों। दे बिदिब्ला नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायलांबाय थादो, अन्नानै जोबजासे नाय। सोरबा साबस्क्राइब लाइक शेयार खालामाखैबा खालामना हो। गारिया फैबाय, जों दा थांनोसै, नोंथांमोना नायलांबाय थादो। मोननायनि लावथिजों बारस'बाय जोङो। मालाय हारसाफोरा लावथिनि दैयाव ना सारसोदो मालाय। आनैजों जोंहा बिनानावजों आं थांफानो नागिरदों। आनैमोननाव लाखिफैथ'बाय। हाबायाव मोनफैबाय। मामा जोंहा नानिया दसेनो जि मोजां गेलेनानै दसेनो गाबबाय थादों। लोगोफोर जों न'आव मोनफैफिनबाय। नोंथांमोना गाज्रि दामोन, आं भिडिअखौ नोंसोरनो देखायजोबनो हायासै। बिदिब्ला थेंक इउ स' माच।